खुलुमबाय BTR निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नोटिफिकेसन सहैनाय बायदि। बाक्सायाव गोमानानै थानाय आइजो आरो बिनि फिसाजोखौ बिहाराव मोनफिनबाय। आसामाव 24 घन्टानि गेजेराव 2391 कर'ना पजिटिभ मोनदों आरो गासै 24 जन सुबुं जिउ गोमादों आरो कर'ना पजिटिभनि रेटआ जाबाय 1.79 जौखोन्दो। सोलिफुबाय थानाय सरकारखौ खावलायदों। बड'लेण्ड मुंख्लं नखरनि सुबुंफोरा थाबैनो 5 लाख रांखौ मोननांगौनि थाखाय दाबि खालामदों। श्रीरामपुराव 20 लाख रांनि गय बस्ता बोखांनो हादों। गंसे गारिनिफ्राय हमनो मोननाय जादों। एनएफएनएसनि आफादगिरि एबा गरखालेन्डनि आलादा रायजो दाबिनायनि गागि दैदेनगिरि भारतीय गरखा परिषदनि मावफुं आफादगिरि ड. मनीश्वर थमा बिथाङा गोबां समनि उनावहाय मैया गुवाहाटीयाव थांनाय बड'लेण्ड आलासि न'आव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगो हमफैयो। बेजों लोगोसेनो इयुनाव मा हाबाफारि आरो हारि जौगानायनि हाबाफारि मावलांगोन बेखौ लानानै गोथौवै सावरायलायनाय जायो।